माव लेटेस्ट आपडेट फोसावबाय बिथां सीएमआ दा जायफ्रा अरुणोदय मोनो दा जोबोर मोजां खबर नाथाय मोनसे खामानि मावनांगोन खायसेखौ दाननाय जासिगोन आरो खायसेया मोनबाय थागोन एकाउन्टआ अके थानांगोन डेट फोसावबाय 1 आगस्ट खालि मोनगोन गोदान अरुणोदय राङारि अनसुंथाइ दा बिनि सायाव डिटेल्सै सावरायगोन मानोना सीएम बिथाङा दानि फेसबुक पेजाव लाइभ फैदोंमोन जुदि नायनो गोसो दङबा नोंथांमोना नायबानो जाबाय 37 मिनिटनि टाइमाव नाय अब्ला अरुणोदयनि रां सोनाय डेटखौ बिथाङा फोसावनायखौ नोंथांमोना खोनागोन दा खायसे नंखाय सानगोन खायसे नंगौ सानगोन बेखायनो सीएमनि फेसबुक पेजाव थांनानै नोंथांमोना 1 तारिख आगस्टआव रां सोगोन होनना बुंदों बेखायनो नोंथांमोना नायनो हागोन दा जों थांनि डिटेल्सआव बेखायनो जों थांनो अफिसियेल वेबसाइटआव दा गोबां सोंदों स्किमा माब्ला मोनगोन 6 जुलाइआव रां बजा बाजेट खालामगोन आं बेखौ दहाय फुङाव मोनसे भिडिअ होदोंमोन खायसे बुजिगौ खायसे बुजिया बुजिखाया जियानो जा जेबो नङा नायबाय थाबा नोंथांमोना बुजिगोन लासै 6 जुलाइआव बाजेटखौ जिरायजेनगोन जुलाइ दानाव कमप्लिटलि माने बे 6 डेटनिफ्राय बाजेटखौ खालामबाय थागोन जेसांनिखि राङारि अनसुंथाइ दङ स्कलारशिपनिफ्राय लानानै राङारि अनसुंथाइ पेन्सन लानानै जायखिजाया एभ्रिथिं अके स्किमानो जा जियानो जा बेखौ जुलाइआव बाजेट खालामगोन बेखौ सीएम बिथाङा फेसबुक पेजाव लाइभ फैनानै फिन खनसेबाव फोसावबाय आरो सबसे मोजां खबरा 3.0 अरुणोदय 1.0 2.0 जायफ्रा नाम दङ नोंथांमोना मा रांखौ मोनसिगोन आरो बे डेटखौ फोसावबाय 1 तारिखआव अके स' 1 तारिख आगस्टआवहाय माने बेखौहाय फोसावबाय नाथाय आंनि मथेब्ला सिगाङाव जोङो 10 तारिखआव मोनोमोन नालाय दासिम बिथाङा जिखुनु जाया होनबाय जे 1 तारिख नाथाय 10 तारिखबो जानो हागौ लासै मानोना 10 तारिखआवसो फिक्स डेट नालाय बिथाङा 1 तारिख होनफ्लांनोबो जानो हागौ 10 तारिखआव नाथाय जिखुनु जाया बिथाङा बुंनाय बादिब्ला 1 तारिख आगस्टनिफ्राय रांखौहाय मोनफिनसिगोन दा बेखायनो जायफ्रा मोनबाय थाखायो जुदि DBT दङबा नोंथांमोना मोनगोन बाथ्रा जाबाय नोंनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन नाथाय DBTआ मोनसेल' बेंकजों लिंक जायोना दा मोनसेल' बेंकजों लिंक जाब्लाबो जे एकाउन्ट्स दङ बेजों लिंक जाहैफानो हागौ दा बेखायनो स्टेट बेंकआव दंबा स्टेट बेंकआव खालाम बाथ्रा जाबाय नोङो जेब्ला अरुणोदय एप्लाइ खालामदोंमोन ना बाव बबे एकाउन्टखौ होदोंमोन बेखौ नोङो DBT खालामनानै माने आधार लिंक खालामनानै लाबानो जाबाय बेंकआव थांनानै अब्ला साबसिन जागोन आरो बेनिफ्राय सोंबानो जाबाय जे मोनसेल' एकाउन्टआ लिंक खालामबा गासैबो एकाउन्टआनो लिंक जागोन नामा दा बेंकआव थांनाय लोगो लोगो नुजोबखायो जे नोंनि आधार कार्डआ बबेजों बेंकजों लिंक दङ नुखाजोबो टेक्निकेलि अके स' बेखौ बिथांमोना मोनथिगौ नाथाय मोजां खबरा बेसो जे नोंथांमोननि स्किमनि राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय 1250 रांखौहाय 1 तारिखआव बुंदों सीएम बिथाङा खुगाजों बुंदों आरो दा आगस्टनिफ्राय मोनखागोन दा जोंबो आगस्टआव मोनबाय थाखादोंमोन नालाय जुलाइआव बाजेट जानानै आगस्टआव मोनगोन दा जोङो 10 तारिख जुनावबो जों मोना बेनिफ्राय जों जुलाइनि 10 तारिखआवबो जोङो मोना डाइरेक्ट जोङो आगस्टआवसो मोनगोन अके देन बेनिफ्राय दाना क्राइटेरिया नैबे जाबाय एलिजिबिलिटि खायसे मोननाय नङा मानोना जायफ्रानोखि एकाउन्टआ प्रब्लेम दङ मोननाय नङा अके देन बेनिफ्राय जुदि एप्लाइ गोदान खालामनानै एप्रुभ जादोंबाथ' मोनगोन जुदि एप्लाइआनो जायाखैबा नोंथाङा मोननाय नङा सिगां मोनबाय थायोमोन नाथाय 3.0 हाबासिबा नोंथाङाबो मोननाय नङा आरो बुंदों खायसेखौ दानगोन माने बुंदों आरो जे खायसे माने बेनिफिसारिया जायफ्रानोखि रां मोनो हरखाबै रुंसारि जायोबा थैयो नालाय बिथांमोनखौ रिपर्ट लानानै दाननाय जागोन आरो खायसे जेनोखि बेनिफिसारि नैबे अके थ' बिथांमोननि नैबे न'खराव जुदि सोरबा साख्रि मोनोबा बिथांमोननिखौबो दाननांगौ जायोबा दानगोन आरो बेखायनो जुदि नेक्स्ट लेभेलाव गोदान 4.0 फैयोबा गोजां बोथोराव फैनाय चान्सआ दङ अक्ट'बर नभेम्बराव बेखिनियाव माने स्किमखौ लन्च खालामाथ' ओंखायनो गोजां बोथोराव फैगोन आरो बे गोदान स्किमा अब्ला जायफ्रा 3.0 मोनासै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय रेशन कार्डआ नोंथांमोना नांथारगोन आरो बे रेशन कार्डआ नोंनिया आधार कार्डजों बेंकजोंहाय माने लिंक जानाय जाथारनांगोन होमबासो नोङो रांखौहाय मोनगोन दा मोजां खबरा बेसो लेटेस्ट आपडेटआ जे 1 तारिख आगस्टआवहाय फैसाखौ सोगोन होननानै बिथाङा फोसावबाय बेखौ नायनोबा फेसबुक पेज सीएमनाव नोंथांमोना थांनानै नायनो हागोन